आसलते आं गयबारि ब्लकनि सासे आफादगिरि बेवहाय आंबो टिकेट बिदोंमोन हयथ' टिकेटखौ जों हाग्रामा महिलारि सारा जितेन मुसाहारि बिथांनो दिनै हरदों थेवब्लाबो आं दुखु मोनाखै हयथ' आं साननैसो स्टियारिं कमिटिनि माबाफ्रा जाथ'यैखाय आं रेस्ट लानानै दंथ'योमोन आरो बिदिनो गामि गामि आं हाबदोंमोन दा बेखौनो दिनै इउपिपिएल दोलोनि लिडारफ्रा आंखौ बिभिन्न गामियाव थांनानै सुपाफ्राव थांनानै बियो जोंजों फैबाय इउपिपिएल दोलोआव फैबाय बे इउपिपिएलआव हाबबाय गबिन्द बसुमतारी बिथाङा थांनानै दंहैयो होननानै माखासे गामिफोर बिपिएफनि सापर्टार आंनि लोगोफोरखौ थांनानै बुंहैदों गतिके नोंथांमोनहा बिपिएफआव थाबाय थाना मा जाबावनो जगेन बसुमतारी बायदि मानसियानो जोंजों फैबाय बे खोथाखौ बिथांमोनहा बुंदों खिन्थु बे गासिबो नंखाय मानो नंखाय होननानै बुंदों दिनै प्रमद बर' बिथाङा बै गाव जि समावहाय 2020 सनाव इलेक्सन गेलेदोंमोन बे इलेक्सन गेलेनायाव बिराद गिदिर गिदिर खोथा बुंनानै लादोंमोन सुइजारलेण्ड लाबोगोन सुइजारलेण्ड बानायगोन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होगोन न'खर न'खर साकरि होगोन बे खोथाफोरखौ दिनैहाय नेक्स्ट गभर्नमेन्ट बायनायनि उनाव जिहेतु गाव होनो हायाखिसै गभर्नमेन्ट बायनायनि उनावहाय बे इस्युखौ लानानै थांफिननो हायाखै दिनै रायजोफ्रा गाज्रि मोनबाय बै रायजोफ्रा बिथांमोनखौ दिनै हाबनो होआखै बिनिखायनो मा खालामदों जोंनि गेजेरनिफ्राय माखासे लिडारफोरखौ बिथांमोनहा दिहुननानै लांनो नागिरदों ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ गयबारि बासिनि बिपिएफ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायदों खुनुदिन आङो बिपिएफ दोलोखौ नागारनानै आङो गुबुन दोलोआव थाङाखै इउपिपिएल दोलोआव थाङाखै आंनि मट'आ बेनो जितेन मुसाहारिखौ जों गयबारि ब्लकआव सासे बिजाथि हिसाबै मोननो हादों हाग्रामा महिलारि सारा बिथांखौनो हरदों बिनिखायनो आङो बुंदों रायजोफोरनि गेजेराव दिनैबो आं नारेंगावआव थांदों शरीफुल इस्लाम आरो जोंनि गासै लोगोफ्रा थांनानै बेयाव जयनिं हाबाफारियाव जों दंहैयोमोन जों बेयाव रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों जोंनिया जाहैबाय हाग्रामा महिलारिया गभर्नमेन्टआव फैफिननांगौ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मोनसे गोख्रों मोनसे सरकार जानांगौ ओंखायनो बुंदों आङो जितेन मुसाहारिनो भट होनांगौ हाग्रामा महिलारिखौ गभर्नमेन्टआव लाबोफिननांगौ बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों आरो रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायदों आङो बिपिएफखौ गारनानै आं इउपिपिएल दोलोआव थाङाखै बेखौनो आं नोंथांमोननि रायजो राजाफोरनि सिगाङाव आं स्पष्ट खालामना होबाय गोजोन्थों হয় মই गयबारि ब्लকৰ प्रेसिडेन्ट जगेन बसुमतारी আৰু মই गयबारि ब्लकত মই কেণ্ডিডেট হিচাপে মই এপ্লিকেণ্ট কৰিছিল কিন্তু আমাৰ দলৰ পৰা জিতেন মুসাহাৰি ডাঙৰীয়াক প্ৰাৰ্থী হিচাপে প্ৰক্ষেপ কৰিছে ইয়াত মই আজি তাৰিখত জিতেন মুসাহাৰিৰ লগতে মই কাম কৰি আছোঁ আৰু এই কথাটো স্বাভাৱিক যিটো गयबारि ब्लकत बा गयबारि समष्टिर भितरत विभिन्न जागात विभिन्न सुपात जाय इउपिपिएल दलरफ्रा मग इउपिपिएल दलत योगदान करिसे गोविंद बसुमतारीर लगत मैं जाय थाकिसे आत्मगोपन करिसे এই কথাটো विभिन्न गाँवत जाय पेलाय तेखेतসকলে प्रचार करि आछे किन्तु एटु मिसा कथा भित्तिहीन किन्तु मैं आजिओ जितेन मुसाहारि पार्टी आरो मैं बा शरीफुल इस्लाम आरो आमार सब লিডাৰ সকলে আমি নাৰেংগত যাই পেলাই যোগদান কাৰ্যসূচীত আমি উপস্থিত আছিল ইয়াত 200 জনৰো অধিক ইয়াত ইউপিপিএল আৰু বিজেপিৰ পৰা যোগদান কৰিছে এই কাৰ্যসূচীত আমি আছিলে এটোকে মই স্পষ্ট ক'ব বিচাৰো মই কোনোদিন ইউপিপিএল দলৰ লগত মই যোৱা নাই আজি হয়তো আমাৰ বিপিএফ দলৰ যেটো উদ্ধান যেটো প্ৰগ্ৰেছ এটো দেখা পাই পেলাই তেখেতসকলে ভয় কৰিছে আজি তাৰিখত যদিও आमार प्राक्तनशिप बुली कब लागिब जेहेतु इतना कड अफ कन्डाक्ट लागि गल गभर्नमेन्ट नाय प्रमद बर' डाङरिया तेखेते भय करिसे आमार जितु गावे गावे घरे घरे डेका लरा बुढ़ा गाभरू सब इयात उलाई आइसे আজি तारिखत मात्र नांगल बिपिएफ और हाग्रामा महिलारी मात्र गभर्नमेन्ट आहिब लागे एतो रायजे बुझि पाइसे और प्रमद बर' डाङरियाय जिनबुला कथा कय पेलाय এই गयबारि অঞ্চলত নিৰ্বাচন প্ৰচাৰ কৰিছিল আগতে এটো এটাও তেখেতে বাস্তৱত আনিব পৰা নাই ইয়াৰ কাৰণে এতিয়া গভৰ্নমেন্ট আহাৰ পাছত এই প্ৰতিশ্ৰুতি দি আহা কামবিলাক কৰিব পৰা নাই ফেইলৰ হৈছে এতিয়া ভয় কৰি পেলাই তেখেতসকলৰ লিডাৰ বিলাকে গাঁৱত সোমাব পৰা নাই ইয়াৰ কাৰণে বিভিন্ন আমাক প্ৰপাগাণ্ডা আনি পেলাই হেতে কেম্পিং কৰি আছে গতিকে এটো চিন্তা কৰিব নালাগে মই গয়বাৰি বাখীক এটুকু মই ক'ব বিচাৰিছোঁ
আমি কোনোদিন বেলেগ দলত যোৱা নাই, ইউ পি পি দলত যোৱা নাই, আমি ঠিকেই আছোঁ, আমি প্ৰচাৰ কৰি আছোঁ। আমি জিতেন মুছাহাৰী ডাঙৰীয়াক ইয়াৰ পৰা আমি মোটামুটি 15,000 মান বেছি ভোট আনি পেলাই তাক জিতাই আনাৰ কাৰণে আমি পূৰা প্ৰস্তুত।